खुलुमबाय स्टुडिअ'आव आं किलिखां ब्रह्म कयल मयल बाजाराव सिखाव खावनाय जौ जुवा ड्राग्स एबा फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि हेंथायै सिमा दख'र एबसु कयल मयल बाजार कमिटि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि ओनसोलनि गावबुराफ्रा आरो कयल मयल ओनसोलनि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफ्रा जथायै फरायसाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल आरो हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो। जौ जुवा ड्राग्स एबा फेग्रा मुवा बायदि लानायफ्रा समाजाव बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। नाथाय बेबादि थासारिया जोंनि समाजनि थाखाय मोजां नङा। बे गाज्रि थासारिखौनो गैया खालामनो थाखाय समाजखौ फोसाबनो थाखायनो दिनै चिरां जिल्लानि सिमा दख'र एबसुआ कयल मयल बाजाराव गुबुन गुबुन आफादफोरजों ज' जानानै मोनसे सावरायमेल आरो हानजा सुनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारी, मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारी, निसिमा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि दुलाल बसुमतारी, बाजार कमिटिनि आफादगिरि नेहाथारि गावबुरा आफादनि आफादगिरि नेहाथारि ओनसोलनि फोरोंगिरि सानसुमै मेलेमजिबि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। दा दिनै जे ड्राग्सनि बा फेग्रा मुवा बाहायनाय जे लाइमोनफोरनि बा समाजनि जायखिजाया थाखोनि मानसिफोरनि जे बिनि बाहायनाय बियो रुजुनायाव खोब बारानिफ्राय बारा जाबाय थादों। जि थासारिया जोंनि थाखाय मोजां नङा आरो बे थासारिखौ जोङो गैया खालामथारनांगोन। बिनि थाखायनो दिनै चिरां जिल्लानिनो निसिमा दख'रानि सिङाव थानाय एबसु बा बाजार कमिटि बा गुबुन गुबुन आफादफोरा ज' जानानै दिनै बेवहाय बे बाजारनिनो मोनसे नब्लाङाव ओनसोलनि गासै फरायसालिफोरनि फरायसाफोर, फोरोंगिरिफोर बा गावबुराफोर बा रायजो राजा बिथांमोनखौ लानानै ड्राग्सनि सायाव बा एलकहलनि सायाव बा एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटि जे एक्टिभिटिफ्रा जोंनि समाज दानायाव बा सासे मानसिनि जौगानायाव जेबो मदद खालामा बेफोरनि हेंथायै मोनसे एवारनेस मोनसे प्रग्राम खालामदों। बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों। बे प्रग्रामनि गेजेरजों बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे सासे मानसिनो जिखिनि मोनसे देहानि जौगाथायनि थाखाय बा देहानि दाथायनि थाखाय जिखिनि मोनसे प्रटिन बा निउट्रिसन जिखिनि नांगौ बिनि अनगायै जुदि नाङै बेसादखौ जुदि जोङो बाहायनाय जायोब्ला, नाङै बेसादखौ जुदि जानाय जायोब्ला स्वाभाबिक बे बाहायग्रा मानसिनि देहाया नस्थ' जागोन, बेराम जागोन, बेवहाय जिउबो खहा जागोन बा बेवहाय समाजनिबो बेवहाय माखासे गाज्रि मोनसे इम्पेक्ट बेबायदि मोनसे गोग्लैगोन। दा बेखायनो बे जिखिनि मोनसे फेग्रा मुवा जे सोलिथाय बा बाहायथायनि हेंथायै जोङो दुलाराय फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो बाथ्रा बुंबोदों, दाबो बुंदों। दा बेखायनो बेखौ जोङो गैया खालामनांगोन जेरैखि जाया। बेजों लोगोसे दिनै बे निसिमा ओनसोलाव गोबां बेबायदि ड्राग्स जाग्रा मानसिफोर आरो ड्राग्स जाग्रा मानसिफोरनि माखासे ड्राग्सखौ जाथारनांगौनि थाखाय दिनै रांखावरिनिबो जिहेतु बिथांमोननियाव आखायाव हयथ' थाखा गैया, बिनि थाखाय सिखाव खावनाय माबा माबि बायदि मैया इन्सिडेन्ट बिदि जाबाय थानायफ्रा खोब बारानिफ्राय बारा जाबाय थादों। बेखौ लानानै दिनै बेवहाय जिहेतु मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों। बिनि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे बेवहाय पुलिस प्रसासन बिथांमोनाबो गोख्रों नोजोर होनो गोनां थाबाय आरो बिथांमोनखौ संदाननानै बोरै आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ बोरै बुजिहोनो हायो, आयेननि गेजेरजों बोरै साजा होनो हायो बेखौ जोङो प्रसासननिसिम जोङो खावलायदों आरो प्रसासननि थोरोबनिफ्रायबो जे माखासे एवारनेस हाबाफारिफोरखौ लानांगौ जायगा जायगा अनुस्थान आरो जोङो सिभिल ससाइटि हिसाबै बा सिभिल अर्गानाइजेसन हिसाबै जों दुलाराय फरायसा आफाद बा अन्यान्य दल संगठनफोरा जोंबो बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठान बा बिभिन्न गामिफोराव जोंबो बेफोरनि मोनसे एराडिकेसननि थाखाय बेफोरनि मोनसे रिमुभेलनि थाखाय गैया खालामनांगौनि थाखाय जिखिनि एक्टिभिटि खालामनांगौ जोंबो खालामबाय थादों। जेरैखि जाया जे जोंनि लाइमोनफोरा जिहेतु जोंनि मोनसे इयुन बा जोंनि फिउचार बिथांमोनखौ जोङो ड्राग्स जौ जुवानिफ्राय जोङो बासायथारनांगोन। बेखायनो जोङो जि सोलिदों बेखौ जोङो स्टान्ड मोनसे एक्सननि गेजेरजों प्रसासना बेखौ बन्द' खालामनांगौ आरो जों सिभिल ससाइटि हिसाबै जिखिनि जोंहा कर्तब्य दङ जों बेखौ मावनो जोंबो नाजादों आरो बेवहाय बिमा बिफा बा जे जोंनि गामिनि समाज आरो गामिनि समाज बेबस्था बा धर्मीय माखासे आफादफोर बिथांमोनाबो जथेस्थ' बेफोरनि बागै गोख्रों मोनसे स्टेप लानायनि गेजेरजों खामानि मावनो गोनां दं। नङाब्ला जायफोर दिनै स्कुलाव फरायदों, कलेजाव फरायदों बिथांमोना दिनै बे ड्राग्स बा जौ जुवा बायदि मैयाखौ बाहायनानै बेंगुरा जुदि जायोब्ला इयुना जोंनि थाखाय खोमसि आरो जों इयुनखौ माब्लाबाबो जों खोमसि खालामनो हाया। बेनि थाखाय जोङो दिनै बे गोख्रों जि बाथ्रा बेखौ दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायदों। थाखो 11 आरो जिराया बर' बिजों जानाय लोगो लोगो बर' बिजों फोरोंगिरिनि गोनांथि जानायाव दासिमबो आबुङै सुफुंजायाखै।
दा बे मेटारखौ जोङो दुलाराय फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद माने शिक्षा बिभाग स्टेट गभर्नमेन्टनिजों जोङो रायलायबाय थादों आरो चिफ मिनिस्टारजोंबो जोङो रायलायबाय थादों जे जितु स्कुला आपग्रेडेसन जाबाय आरो बर' मिडियामा आपग्रेडेड माने जितु जाबाय दिनै 11-12 फरायनो मोनबाय दा बेवहाय माने फोरोंनो हानाय बायदि बेवहाय माने इन्डिपेन्डेन्ट बेबायदि मोनसे टिचार माने बेवहाय रिक्रुट खालामनांगौ एपइन्ट खालामनांगौ जों बुंबाय थादों बियो दासिम मोनसे रिजल्ट माने जायाखै बेखौ जायाखौ माने जोङो बुंलांबाय थागोन मानो होनोबा उइदाउट टिचार माने सासे फोरोंगिरिनि सोलोंथाइ लानाया जाया आरो सासे फोरोंगिरिनो क्वालिटि माने टिचिं होनानै क्वालिटि इडुकेसन होनो नाजानाय बियो माब्लाबाबो जाया बेनि थाखायनो फोरोंगिरिखौ जों जेब्लायबो मोननो लुबैयो आरो फोरोंगिरि मोननो थाखाय दुलाराय फरायसा आफादा जेब्लायबो जे दाबि दङ बेखौ जों लाखिलांबाय थागोन बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बे प्रग्रामखौहाय कयल मयल बाजार कमिटि आरो दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गावबायसिजों बे मोनथाम लोगो नांनानैहाय दानि आथिखालाव सोलिबाय थानाय ड्राग्स जुवा गेलेनाय समाजनि बेरेखा हाबा मावनाय बिनि सायावहाय बे प्रग्रामखौहाय जों सांग्रांथि मेलखौ लानाय जादों दा दिनैनि बे नोंथांनि मिडियानि गेजेरजोंहाय जोंनि निसिमानि हालामनि सिङाव थानाय जेसेबांनाखि जोंनि न'खरनि गार्जेनफोर दङ गावबुराफोर दङ इन्टेलेक्सुयेलफोर दङ गामिनि बुद्धिजिबि मेलेमजिबि जाहाथे जाथि संगठनफोर दङ गासै आफादफोरखौनो बे समावहाय जोङो हांख्रायगोन निसिमानि गासैबो सुबुंफोरखौहाय जेन' बे जौ जुवा ड्राग्स जानाय आरो बाहायनाय जोङो बिनिफ्राय साफ्रोमबो जोंना सांग्रांथि जायो आरो साफ्रोमबो जोङो दायथ' लानानै खामानिखौ मावो प्रसासननि फारसेबो जोङो खावलायगोन जोंना बिथांमोनाबो कभारसन खालामो जे बेफोरनि हाबा मावनायावहाय जा समाजनि बेरेखा हाबा मावनाय बिनि सायाव जाहाथे बिथांमोना गोख्रों राहाखौ लायो आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जि थासारिया दिनैहाय असान्थि सृष्टि जानो हमदों जेन' बिनि गेजेरजोंनो नैबे सांग्रांथि मेलनि गेजेरजोंनो जों मोनफ्रोमबो गामिफ्राव मोनफ्रोमबो जोहोलाव सिख्लाफोरनिसिम मोनसे मेसेजखौ जों हरनो सानदों जेन' बिथांमोना जौ जुवा ड्राग्स जानाय आरो सिखाव खावनायनिफ्राय जों गोजानाव थायो आरो गाव गावनि न'खर आरो जिउ खांनायफ्रावहाय फरायनायफ्राव जों गोसोनाय फरायो आरो निसिमा हालामनि गासैबो जोंनि मान होनो गोनां रायजो राजाफोर गावबुराफोर आरो जेसेबांनाखि दल संगठन थाया मानो साफ्रोमखौबो जोङो मोनफ्रोमबो आफादखौनो जों हांख्रायहरगोन जेन' बेफोरनि गासैबो बिथिङावहाय जेन' गासैबो खामानि मावनो थाखाय आवगायबोयो बे समावहाय जोङो जौ जुवा आरो ड्राग्स बाहायनाय आरो सिखाव खावनायनिफ्राय बेनिफ्राय सांग्रांथि बा रैखाथि मोननो थाखायहाय दायो कयल मयल बाजार कमिटि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गावबुरा एस'सियेसना लोगो नांनानैहाय मोनसे गोदान आफाद दानाय जाबाय जि आफादफोरनि गेजेरजोंनाखि मोनफ्रोमबो गामिफ्रावहाय जायफ्रा जौ लोंनानै थायो ड्राग्स जानानै थायो जुवा गेलेनानै थायो दा बेफोरखौहाय फोसाबलांनायनो खामानि मावलांनो थाखायहाय जोङो दा गोदान मोनसे आफादखौ दाबाय आरो बे आफादफोरनि गेजेरजोंनो निस्सय जोंनि बे ओनसोलाव एसे सोलायनायखौ जोङो लाबोगोन बेखौहाय जोङो आसा मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे समाव जोंनि बे ड्राग्स जानायफोरनि गेजेरजोंनो समाव खावनाय सिखाव खावनाय बेफोरबायदि जागासिनो दङ दा बेफोरखौबो जोङो नोजोर बोनो थाखायहाय दिनै कयल मयल बाजार कमिटि बा गावबुरा एस'सियेसन आरो दुलाराय दख'र बर' फरायसा आफादनि जौथाइ डिसिसन लानायनि गेजेरजोंहाय दा जोङो बेवहायबो डिउटि होनायनि बेब'स्थाफोरखौ जोङो खालामनाय जाबाय आरो बेफोरनि गेजेरजों निस्सय जोंनाव मोनसे गोदान मोनसे परिबेस बा थासारिया जोंनावहाय फैगोन जों बेखौ आसा आरो मिजिंथिनाय थाबाय गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।